Belai hambai sini kai tono tini jorawo seng thanai 26 tarik Oktober seng norokno sini milokno phunukmani tini teng tebaisa haina hai phunuknani joraman phika tini November ni 17 tarik belai tini jorawo wati wai tongo haikono tini ni jorawo obono norokno phunuknani bagai der dedangni bagai sini hakto TV ni sini ti sanai bo phai sokaimani bagai bona hambai seng wati sek sekuna seng nongno phunukano tamningke norok belai khe naithokjaka obono hamjaka aboni bagai ang norokni bwskango ma phaipika tini jorao khang norokno wati sek sekuna phunukano o jagao जों गुरि लायनो सिनि मिलकनो जों बाहायके बनो long time जों थाइरि तनाय आबो हायके जों process बाहायके खायनाय आब्रनो ति कयेकटा सावना आं तामनिके आं एग्रिकालचार नि कुनो ट्रेनिंग रेजा कापति बरगे आं सामान्य खायनाय आं अमतिरनो खायमानि बागै आं अब्रनो जेरोमा रनो आं नंनो सावनो गामनि बागै जों तिनि जरावो साइमानो थानाय 26 तारिख अक्टोबर नि सिमि जों सेंगै तिनि जरावो जों अरो मानखा मिलक बथाय 2000 नि साकावो जों मानखा रांके उन 17,000 प्राइस 17,000 सामथिं हाय चिनि रां काखा गाबनि बागै नरनो जों सामानि 1 लाख क्रस खायनि हनै 1 लाख क्रस नि साकावते गोबां कावना हाया पति वान सुगुइ दङ ताबुक आबनि बागै चिनि मिलक रव बेलायखना थाइ दङ खादि जों अ जराव किसा गुरि लायनाय मिलक बारिनो जों नायलेनो अ जागाव तिनि जराव चिनि मिलक रक थाइमानते जों किसिसा नायलेनो अ जागा नायदि Sini milok obo afruke sengagi sapuru o jagarago ekdom keseng sengni tongo tini jora khe bebak no ro jagabo bebak no pendel tangja khaing thaka o jagao satung rok bo nangliya yang sak di yang kebak ma tawgo buthai tongo obo second round step tabuk thangka tabuk buthai kisa sikon kha tabuk second step tongo o milok second step ni puila thai drop abai ka obo thai tongo sungo jaga naidi kebak ma yang obo thai tongo inke obai keno kai tor sungo hamari mani bisiti khe sungo no khlai tongo yang naidi milok tabo ke bebak no phulung kha je afro sung puila video khaipro bora phulung sugya sini o bari rok tabo ka pura phul kono jaga phuna satung se nangle ya aba haike obo pura kolobai thangma kya gaun bagai tini jorawo sung wati sek sekuna sung nok no phunugui tongo sini bari rok no जों गुरि लायनाय अ जराव किसा जों नायदि अ जागाव अर कबाकमा आगि अर यांग कबाकमा न थाइया हाइपना ताबुक जराव के किसिसा कुनु कुनु जाखा बथाय कम हाय हाइपनो बेलाय न थाइ दङ ताबुक जरातिबो के जों अ जागाव नायदि जों yang नायखा जों साइमान अ जागाव वाति फनसि बिसि कलाय थाया हाय आसके बिनि बुदुक ताम हनाय बलाय रक बांगो Iko jagawo takte se sungsaya ke obotai narak semanya takte bese thaikyangke obostar se bai thana ya bhai obosta gawni bagai tini jorawo sung o jagawo sung tebese nongno phurungmani karon ke sung bahai ke bono long process ke bthai thairi tonai abrok no sung kisa tini sung salainai tam khaitai tongo jagawo omnoti sung norok bai kisa salaino sung yang guri lai tongo sini milok Oro der kani kawo der kani ni bagai oni kotor जों अबनो पुरा सार तांजाक अबो वाते sak sek puna जों बेराय लै दङ अ जागाव अ जाखा पुइलाव काहाम का थाइ पाइखा आमनि बागे अर किसा बथाय कम हाइपन अबो ताइ कयेक दिन बिसिंखौ अबो थाइ पिनाय गे तिनि जराव जों यांग अते गुरिवानो yang gurite जों फाइनाय थानाय आं कक साप्रो yang खाकसा आफ्रो काबारेस रिया थानाय आं कक साप्रोके yang साइतो आफ्रो उलो काइजाक मानि yang को उलो काइजाक मानि आफ्रो आं जों नंगनो भिडियो फुनु पुरो yang को उल आवनि बागै ताबुक निके yang फुल थाइ दङ yang किसा सागदि अबो बेबाक न ताबुक बरखौ उराबारिन ताबुक थाइ दङ न बरखा फार्स्ट राउन्ड अबन परेके सेकेन्ड राउन्ड बरखौ थांनाय गावनि बागै जों yang नायदि yang kebak mano yang tong obo second round ni bu phangma haipene yang bahaino obo sini sar dubui tong bakha mo tabuk sung chu che khe bai phun thangi mano kam bagai tini jorawo sung na dio jagawo hom bebak no buthai oma hika sar sakarago kasai tonga bai daily mi log buthai rok no mati khlayo ti khlaya ke sitrawi thamu bini buthai rok ga bono lola lai khere na nango ke tini jorawo naidi yango yang belai buthai kebang o jagawo awni bagai tini jorawo sung obono
사나니 무슨 거 양어 승 그박마 양 매박는 붙어 있던 거 양어 붙어 있던 거 이게 어버 사나니 승 벨라이케 무슨 거 저거 바이케 번호 프로세스 khai 떠나이 어라 따복 나이디 그박마 어라 벨라이케 붙어 있고 붕 ताई बलाय बो गोबां मां थांगा बिनि बुदुक बो गोबां मां थांगा इको अ जागाव ताबो गोबां मां खलायजाक नाय दङ अबो डिसेम्बर मास पाइबो अमिलक पाया जानुवारि पर्यन्त तेबो दंनाय इके तामखौ बनो तनाय आबो कायसा बनो खलायजाक नाय दङ जिनिस इके जों अ जागा नायदि आं नरनो कयेकटा फुनुगानो अबो कायसा बसक इको अमति बसक थायाजात बसक दङ अबखौ सोला असलानो पुरा राफ्रै मा खिबायनाय पुरा बुया कासे कुइसन आरो गेरेनाय अम पुरा राफ्रै खिबायनाय तामनिके अ बसक गोबां माङै अब बेलाय जाजिङै थांबायो अबखौ सोलानि बसक अमति दङ अब तिनि जों राबायना दंमानि हेपनो वातैनि बागै जों रायदा मानमाया साइमेन्या इनके ताय कासे कमति बलाय रक अम पुरा खाख्राय खिबायनाय कासेबो नों आरो ग्यामति रक न पुरा सेंक्लां क्लां खायै बनो पुरा उनको खाय रेना नांगो सातुं रक नांग्रोयै नबान नांग्रोयै इनका अमति नरक सिनि नारगि अब तंहांके मिलक गाहाम के बुथाय तय यांगि थांगो अब मां बुदुक पाङै थांगांके अब रक मामां बिनि फासाव गावनि बुथायके मासाया गाम बागै अप्ति गोबां मा बुदुकंगो अमति बुदुकनो साफरा पर खिमना नांगो अर राजांनाय बेलाय बाङै तंखा पराय ताबुक जे बुदुक तंमाने अदे काततै अमति थांनाय गाम बागै अब रक नखो तिनि रानानि देत तंमानि गाम बागै अब हायके मां खाखाय मा तंनाय गबर राप्र बाय फैखांके तेबैसे जों अब फांगो बिथि मारनायसों ताबो वाति तिनि वाति फाय दङ नरकनो भिडिअ खायमानि वाति फायखांके मिलग्रगो रुगिरमनानि बेलाय कलायङो गाबनि बागै जों अ वाति थाक्का मात्र न अ जागाव जों स्प्रे खायनाय बुफाङो पुरा बुफां बिनि बुदुक आब्रगनो तै जों स्प्रे खायदबायनाय अ बुदुक रगो जों स्प्रे खायबायनाय वाति थाक्का मात्र न जों अर स्प्रे खायनाय तामनि बागै कि क जागा नायदि कम हायके बरग जागाव बथ्रायङै ताम हनि हेनाया बनो कुपति हायङि फायो इनके वाति थाकांके अपति बिसि इंगो इनका बागै गोबां खायने रक बाक्स थै थांजागो अपनि प्रोसेस रिंगानि बागै इनके अ जागाव तावक जों वाति थाका मात्र न अ बुदुगो पोला स्प्रे खायनाय बिनि बुदुग रगबो खायबैनाय इनके बिनि जेता नांनुंयानि बिनि बेदेक रगनो साब राफ्राय खिबनाय नायनाय द जागा इको करा रक जरि थांगा तामनिके अ जागाव नांनुंयानि बुदुग बाङि थांबाक्या इको अमति र बेलाय बां थांबाक्या खिमनानि समयखरि जोंबो आबनि बागै अब हाय बेबाक बेलाय बाङि थाकांके मिलक दुरे मुरेङि थांनाय सिकनै थांबायनि मिलरक माने मिलक नायथग्यां थानाय तामनिके बरगो फास जाबाय मानि बागै गबरनो पुरा जोंरा आपरे खिमना नांगो इनका अब हायके नांखांके 10 दिन पर 15 दिन पर अमति सामुं खायना नांगो हायकांके बनो लं सार्भिस तनि मानो इनका आ बिथिबो वाति ताबो वाति वाखा थाका मात्र जोंग्रोनाय तेबायसे रबाय पायै ताई एक सप्ताहनि परफां वाति फायो कांका ताई सा बिथिन मास मारोनाय कारण बिथि रिया हांका वाति फायकेन अब सुसा जागै थांबायो गान बागै अब बिनि बाहान रक अपर प्रोटेक्शन नानि बागै आपति रुगिरक ताबुक बेलाय दङ आगि हिंके क्रै सेंगामति रुगिरक ना आगि नुगिया ताबुक से आं आमति रुगिरक न नुगो आगि आं पुइला खायपुरक आमति रुगिरक नुगिया के तिनि जराव नायदि अबखौ पुइला नरंना थाथा रुगो फुनुं माने आखु था अ जागाव अंक ताबुक सेकेन्ड स्टेप नि आ जागा हाबै दङ ताबो अबनो काहामके राय खिबियानि बागै अबरक करा कबाक मानायदि कमति रक थांगो ताङै अमति यं हंगांके नांनुंयानि बुदुगर बांसुका yang sakawi ko kora tongo obrong bebang tikhairna nango iko obrok bebang no dure mureng thanai ubo rakhai khibaya hangke karon borok fast pusugyang thango samung pusugyangi thango karon bage or khaijangnai belai samung bang tongkha जों अर कमसे कम 5-6 जना सालचाला नांनाय अब पुरा खायबैनानि गामति सामुरक जों अर ताबो खायना नां तंखा गावनि बागै बेलाय हामबाय तिनि जराव नरक बाय जों कबाकमा मालायना मुसुंमानि जों नरक बाय नरक बो जों हायकेन नरक बो खायके सावो नै आं वानसुगो ताम निंके ताबुंनो अ जराव जों जुदि काहामके खानांखांके सिनि अ हारकनो बेलाय के जों सामुंगो थेफायमानो जों सिनि हापुं हातायरक गमाय थांया ताबुकबो सिनि खेतरक सिनि खेत नङै दङ सिनि हापुंरक हापुं सिनि नङै दङ हायपनो जों खायाते पगै थांमा गया खायने रकनो जों नुगो आ जागाव सिनि बररक आगि गबाकमा हुग्रक खायो हुगो माइरक खायो हुल मानो निजिनो जों रिरक तागै जों कानमुं जुमुरक जों खायनारि रोंगो कामचलि बररकबो निजिनो तागनानि रोंगो हायपनो ताबुक जरा जों नुगमानि के सिनि बर बेबकनो पगै थांमा गया ताबुक नायदि जों
চাকরি খালাयो হनै बाक्सा खेतर याकारि रेखा ব্যবসা খালাयो হनै खेतर याकारि रेखा आं साना नायो तिनि खेतरकनो हाय काइतर सामुं नांदों तंखा कारण तिनि खेतरको जों याग्रखांगे तिनि अ जागा नरनो जों भिडिअ खाइ तंमानि अ जागा जों माइ खाइके बोसों मान खुमु अ देर कानिवो माइ खाइकांके 20 मन के 30 मन मान खुमु किन्तु तिनि अ जागावो सय कुन फानांगियावै जों डिसेम्बर जरा फालिके और 2 लाख से क्रस खाइनाय आपतिखे रां जों लुगै दंगो कारण बगै जों बोसोर जरा अ हाव काइतर हामारि रितं तिनि बरक बाक्सा बुजिवै मानिया आन बगै जों उसिबै जों अमतिरनो सोलोंनानै नांगौ आं बनरनो फोरोंना मुसुं मानिया हायफाना आं खाइमानो सांनरनो फुनुंना बागै सां तिनि अ जागाव नंनि बसकांगो फायो गामनि बागै आं दलाइके तंथगो तिनि न जरावो नायदि जों तिनि खेत पान्थरकनो सुरि माबाय काइतनो सुरि तितै जों सामुङो थेपादि काइतर जोंना हामारि खाइनाय जों अमतिरनो पगै थांका तिनि बरर पगै थांबा क्या बाक्सा व्यवसा खायो चाकरि खायो हनै खेत माइ खुल खाइनानै बेबंनो याकारि रे बायखा जोंनो काइतर खेतनिबो हामारि नाय आं थानायबो साका माइ खुलनिबो हामारि मानाय मै खेतन थाइकानिबो हामारि माननाय आंनि बागै काइतर जोंनो अबायखनो फोरोंमानि जों कुनि दिनो सेलेरि तंनानिया सेलेरि तंहांके जों हामारिनो जों नुबुनु गियाननाय जों जुदि कसरां थांके जों हामारिनो जों माननाय आंनि बागै तिनि नरकनो आं दलाइखे अबनो तिनि जराव काहायपनो आं जे ताबुं नरक बाय कक साइ तंमानि आं तो खरसे पिसारिवो चाकरि खाइनै बरकसे हायपना आं अ जागा एग्रिकालचार अबखा आं खाइ तंमानि बागै आं बुफुनो सिमि अमिलकनो खाइना रंखांके 2015 वो जेफुरसि मथाव सिल्वर जुबिली खाइना निकलायो आफुरा आं वानसुका मथाव चाकरि खाइनै करै आं मिलगर खायै पुरा खेतना आं आफुनो मैखेदों खाइया बुके बरि मियाखे आनि मैखेदों रगबायफोन आं आबनो पाइरे नाय हनै आफुनो काइतर आं आबनो गियान रव बाहायके खाइनाय आबनि सिगां आं मिलक फांसाबो कायाखो गाबनि बागै तिनि जराव आं अबनो काइतनि बागै जों वानसुके बनिनि बागै बेलाइखे वानसुगो गावनि बागै तिनि जराव बेलाइखे हामबाय मारो तिनि जरा जों बेलाइखे नरक नाय तंनाय रगबा हामबाय रव नरक सोरना मुसुंगो सोरोंदि आं जे मानसा जे कुनु बरकनो आं फोरोंनानि बागै राजि दंगो कारण तिनि हावा तंनाय रक तिनि अ दफानि बरक गोबांमा सेले रोंबायखा गोबांमा तांगिया बाथागै तंबायखा बरक जतनो खानांथों सुदु मिलक सिमिया तेबो खाइजाकनाय आं थानि आं कयेकटा मानमानि काइतरानो रमानि दङ आबरकनो आं नरकनो बसकां भिडिअ रग तेबो फुनुकनाय बेरमा खाइमारक आ खाइमारक आबरं तिबा आं नरकनो फुनुकमियानो गावनि बागै अपति खाइमुरकनो जों बेलाइखे खानांदि काइतर जोंनो बेलाइखे हामारि खाइनाय सुदु जों यासा सिमि हामारि मानका हनै बाथागै तंखे जों अ हामारि यासानो तंनाय किन्तु सिनि यांबाय गोबांमा हामारि फाइजाकनाय लामा दङ अ लामा रकनो जों रुतु खांके जोंनो काइतर आबनो रै दङ आंनि बागै बेलाइखे हामबाय नायदि अ जागाव अ मिलग्रक बेलाइखे हामबो थायङै दङ ताबुकबो काहाम नङै दङ yang रग नङै दङ बोथाय कुनु जाखे गोबांनो थाय दङ अबरखे बेलाइ गाना गोबां थाइमानि बागै फास पुसगिया हायिं थाङो बाक्सा कयरक थाङो हायफोनो काहाम नङै दङ गावनि बागै तिनि जराव बेलाइखे हामबाय रव अ जराव अबन आं सानानि मुसुंगो गोबांमा त्रिपुरा हाव गोबांमा जानि जाजा तिनि जे तंमानि मानै खनि रकनो खेत पान्थरकनो काइतनि बिसिंतिखे गामि आमचाइनि बरक हामजागलायमानि बिसिंतिखे जों मैखेथों थाइखेथों खाइकेबो जों खुमुलुं रग yang सम्पं नगर जिरानिया पुरा सिनि पाहारनि मैखेथों आरो पुङै थांमानो कारण जों सेलेर तंमानि बागै जों खेत पान्थनि हामारिसि जों ताबुक माया सुदु जों व्यवसा खाइमानि हामारि मानो इनके राबार बागानि मानो चाकरि खाइमानि मानो आसकसे सिनि खेतरखे पुरा न ब्लक नै तंखा हामारि फायाङै तंखा गाम बागै आं तिनबनो साना मुसुंगो चाकरिफोरनो खाइदि नरक अ हामारि रकनो नंनि खेतरकनो ताया कादि नंनि हाकुसुक रकनो ताया कादि अबका हाकुसुक अ जागा बिसि माइबक थाइतेया हायफोनो मैखेदोंगो बोसो काइतर और हामारि रो अबरकनो नरक बनु खना जोंबो वानावो आं पुइलापुर सामन और 1 लाख ले क्रस खाइदि हने हायफोनो ताबुक जराव तिनि निदि फटो जों नुमानि जराते हिंके प्राय 2 लाख रकले थांगना हाय आपतिखे वानसुगै दङ गावनि बागै काइतने बेलाइखे हामबाय तिनि आं आसुदारनै सानानि मुसुंगो तामखे उलगो नरक नांखांके जों बाय मालाय कक सालायमानो आं बाय कक सालायमानो जों बाहायके बबनो ताम खाइनाय आनि जे रोंमा जराते आं नरकनो फोरोंनिमानो आंनि बाय जों कोनो वाना नानि कै काइतर जोंनो गोबांमा लामा रोनाय चाकरि माया हनै सिनि बर खायनो क्लाइ दङ मैखेदों खायै नगसिमि आसुगै बेपारियावनो रखनानि केबो सुनानो नुगिया इंगे तामनि जों रांगाजिया तंनाबा सिनि खेतर खाय खिक्लाइ तंबायो गोबांमा किसे मिसे रां खावै सिनि खेतरावनो याकारि रेखा आरोनिबो जों गोबांमा हामारि मानै तंमानो गावनि बागै अ हामारि रकनो जों बेलाइखे ता याकादि काइतर जोंनो हामारि रि दङ जों खानाङै खाइकांके सिनि अ हाव सिनि अ चामुं नुमुरक अमसके आसु दांनाय आं अबनो तै वानसुगो
एकदम आसु दांनाय जों जतन खानांलाखि आंके जिनरनि सामुं बुइनारसो थानाय जों बुइनारनि नाहारि जाना नांलाक अबश्य बेलाय हामबाय सिनि गोथां कायतनो ताइ सिनि गया चरण बेप्टिस्ट चार्चनि ज' त ताखौ बुख्रुक अक्रा चाक्रा सराय खनाय ज' त नुखुंनि बर' रखनो बेलाय आनि खाकसाकमा आनि खापांनि हामजाकमा बरकनो याफारो ताइबो हामबाय मा याफारो हंके सिनि त्रिपुरा हास्तेबो बिभिन्न चार्चनि बर' रक ताइ आनि ताखक सं सिनि अ मिलक बारिनो नाय तंनाय नरक ज' तनो आनि खानि हाबजाकमा ताइ ख्रिस्टमासनि इंगै एडभान्स ख्रिस्टमास इंगै नरकनो हामबाय मारहरो तामनि बागै हिंके निरकनि थानियो ज' त ताखौ बुखुरं थानियो आं क कायसा सानानि मुसंगो तामनि बागै हिंके थांनायाव सिनि मथानि ज' त बररक जों कक साबलायै फायदे सिनि बुसकाङो सिनि सिक्ला रकनो सिनि कायजा रकनो सिनि अक्रा साक्रा रकनो बाहायके जों बरकनो जिसु ख्रिस्टनि मुंबाय एनकारेजिं खालायनाय बाहायके बरकनो तै दुलनाय बाहायके तामो खालायनाय आबोनि बिसिंते सिनि मथानि खरकसा दिकन सिनि कसामकुक ताइ सिनि मथानिबो खरकसा पुइलानि ख्रिस्टान बरम गोनां सिनि ताखक्रा आनि दारा वीर कुमार देब्रमा बिनि बिसिंते कायसा सुरिमानि बिसिंते फायदे जों ताकलाय अ 2023 बिसिओ मिलो कायसा जों प्रोजेक्ट खालायलायनाय हनै सिनि एग्जिक्यूटिवनो सामानि उलनो जों जतनो याक्ति सालाय गयसिलायै अमा हायके मिलक प्रोजेक्ट जागा जों सामुं तांलायखा जतनो थामसा खालायै सुदु आबो सिमिया अ मिलक प्रोजेक्ट खालायके जों तामो खालायनाय सिनि सिक्ला रक साबो सिनि बुसाबुति रक साबो नरक जोंनो रोसाबनानि मोसानानि बा रोसामुं काहाम काहाम खालायनानके मिउजिशियान कायसा जोंनो पाइमारनाय हनै बरक जोंनो माफा जोंनो कयमानि बागै जों बंनि ककनो खोनावै मिलक अमाहाय प्रोजेक्ट कायसा जों खालायलायखा ताइबो हामबाय मारबो ओं जागाबो सिनि मथानि जत एग्जिक्यूटिव रकनो स्पेशली सिनि अ मिलकनि नै खरकसा सिनि ट्रेजारक दङ ताइ सिनि मथानि सेक्रेटारि दङ एसिस्टेन्ट दङ ताइ इउथ डिपार्टमेन्टनि दङ ताइ बुरि रकनि उइमेन्स डिपार्टमेन्ट दङ जतनो मिलौयै अर फुं सारि कस्त खालायलायै अमाहायके बाहायके खालायलायनाय अमनो कक साबलाय माने बिसनि कायतनो सुरि माने बिसिंतेके अमाहाय जों सामुं खालायलाय अमाहायकेना त्रिपुरा हास्तेनि ज' त ताखौ बुखरकनो आं कयनान सुदु जों समिया फायदि नरकबो आगुगदि तामनि बागै जिसु ख्रिस्ट बरक मुनि सरकनो सनामानि हिके निनि बिसिंतेबो कायसा प्रोजेक्ट सनामै अ हायङो नों फुरुंनानि चेष्टा खालायदि आबोनि साथे साथे कायतनि कथमा काहामबो बरक मुनि सरं थाने दफानि थानिबो नों कक सादि आबसे सुब्राय जिसु ख्रिस्ट जोंनो नायो खरकसा ताइ खरकसाना हामजाकदि खरकसा ताइ खरकसाना बरम नरायदि खरकसा ताइ खरकसानिके तामनाय हामजालाय कक सालायदि अबसे नरकनि थानि जतन थानि लोकनि थानिबो त्रिपुरा हास्तिनि ताखौ बुखरक जत कामि आमसे तंनाय रक सिनि तामह पाहार अञ्चल तंनाय रक समतल तंनाय नरक जतन थानि कयो फायदि नरक अमहायके जोंबाय कन्टेक्ट खालाय सिनि प्रोजेक्ट न नरक कन्टाक्ट खालाय हदि जों नरक बाय फोरोंलायनाय जे जों रमा सिं सोलोंना बागै सिनि मथानि अकराखौ सब समय तियानो थाङो बबाय कन्टाक्ट खालायके जों जतन मानाय अबनि नंनि थानायानि कयमं ताइ साख्लाम जतन हामबाय जिसुनि मुंबाय हामबाय
Kaitono balaike hambairo tinini ojorao sengno haina haijora ka hamanmani bagai seng thanai watui phaifuru chinoba adang madang thangka sini camera khaimani tamni ka dino seng resamurok resabi malia kogrok saimalia watini bagai tini haina hai balai kaitono hambairo ojorao seng tini jorao ang kise elembani kok poriwono wani shahpi pani 28 ni 1 ni simi tumungno norok subrayung norok ni kaitoni kok khnasukhe ang khnasukhe te ang dini norok no rumani dagi mungrok no bebak no khirke tuikhe subrayung norok ni kaito norok no ha sakani bebak dopharok ni slai kusugoti sanai tumungno norok subrayung norok ni kaitoni kok no khnasukka hunke o bebak hamari rok norok ni thani sokpainai tei nono tui tongnai norok kamiyungo hamari ganang engnai tei habao bo hamari ganang engnai norok ni okni bethai norok ni hapani bethai norok ni malmatalok ni bethai norok ni musuk mera rok ni besarok hamari ganang engnai kaitor sini bai ketal ke hamari khaiteng amen जों तिनि जराव अबनो बेलाय तंथगो जों अ मिलक प्रोजेक्ट खाइमानि बिसिते काइतर सुनै बेलाय के हामारि रेखा अ जागाव आं कक सानानि मुसुंगो सिनि दफारकनि बिसिंगो गोबांमा काइतर हामारि रेवै आगिनि सिमो सिंनो हामारि रेजाक सिनि दफा अ दफारक कोनि दिनो रोंगिया आमति दफाया अ दफारक बेबागनो तांनानि करं दैनानि करं ख्लाइनानि करं आपतिखे जों तिनि जराव नुगो आबनि बागैनो जों तिनि जराव जों ख्लायाते के सिनि ख्लाइमारकनो जों पगै थांबायो आगे सिनि बररक रिगनाय रक रिसारक नायथं नायथुका ताकना रों तंमानि स्रापसा जराव आबो कमाय थांबायख्या ताकना रोंयां थांबायख्या खाइना रोंयां थांबायख्या आबो हायना आं तिनि सानानि मुसुंगो तिनि जों अ मिलक रक काइमानि मैखेथं रक काइमानि आगे जों करं मांनो हायपना खायाते जों रोंयाङै थांबायख्या अबसो जों अबनो साइमानो आवनि बागै काइतर जोंनो सावो नरक तुमुंनानि ककनो खनावै तंखे आं नरकनो हा साकनि बेबाक बरकनि बिसिंनि साइ सिकां तेबा हामारि कुबुलुंखे नरकनो ख्लाइ फुनुंनाय
Kabahaino sung tini nuka kai tono suri mani bisingti sing o project no rom lai mani siang lai mani belai ka sung hamari nuka o jagawo bopti hamari ka sung saiman o jagawo der kani o jagawo jaga der kani o mai khaike busukman 20 mon hangke 30 mon semanum haipone tini jorawo sung tain emani tini jorang tabu kok sai tongma joratei 2700 buthai tini jorawo delivery khorani buthai phaljaka Ikawani bagai uno barwatiyo o sar bebok no bike lai thangba kya tini no rogoboti sajak sung tain din no sar no mati saka judi obo bai ya hangke afur kabak ma 4000 cross khaitana tongmani buthai simi 4000 numbers cross khaina tongmani hingke haipon cross khaimalia pura kora hazar jori ui thangba kya gan bagai tabukti sapiri setak taisa thainani surungi tongphiro kora ri tongphiro ikawani bagai belai kaitona hambairiwo O mai kana kaitor sungno oboni bisingti sungno phunuka ang norni bisingo je renai rui tongmani obo nongni dopani bisingo ang hamari ri tongmani hnei kaitor sungno samani bagai resang bang kaise sikya tamni ingke sung saimono sini dophorogagi belai ke tangnani krung lobnani krung sung kuno paicaya mosorogo paicaya hadarok bo sung nijino kayo mosorogo kabang khe kayo kabanga sung sini borokna aginukmani sung bebakno tularokni khulok luboi sungni bororok bebakno tamhanai jani jari trak rogri gnai rok taglayun ge tini chorawo sung khayate khaysta bu kamai thangka haibona kaitor sungno muito khairi phikom hai khlaimani bisingti khe kaitor sungno oboni bisingti ke belai khe wanama sida sungna hamari rekha sung obo baia puro baiti milok char je puro no barwati phai tongo apuro salo 200 taka delivery ngi tongo 230 ke delivery ngi tongo hingke belai bu buthai bangmani bagai wati phaike narak malia bangkoni bo kise sipka ka waisen obo kalai thangba kyam Ikawani bai kabang ma kora nos tong thaka hazar kora nos tong kha haipona taktai seti sapirei oba taktai se kora rana ni surung pika gawan bai sing wan chugo bus kango oba 5000 numbers ni sebu kabang bini buthai sing man phinai Ikawani bagai tini jorawa pon ang hambai maro sini kai tono tini jorawa bai kana ang bebak ni borok ni thaniwo bus kango ang kok thanani musungo sung jotono kami protibesini borok thansang laidi sini borok motha suine rogo belai thansang laidi kaitor sungna hamari renai kuno dino riya tonglak sung judi kathanani ringya hangke sung judi sini kamini borokna hamjaknani ringya hangke o hamari rongno sung manglak sung kabangma tabu rogo nogo kami amchai rogo sikitorok sakiri khainjorok kabangma kamini kutuli thango ang tini sanani nayo kami rokno sabu tuinai je borok sikito je borok siu hunjaknai rok borokno kamino tuinya klayo borokno mothano murugna klayo ga sung borok bai sapta wase simi malai ma bai nga salbunom borok bai tong hangke kabangma sungoma hai development samurokno sung phurunglai mano khailai mano sung bkhami lei mano srunglai mano a hamari haikene sini thaniwo phayo aboni bagai tini jorawo opono belai ke hambai maro aboni bagai sung tini or milok ni bisingti ke kabangma rosamung compost sungui jongkha ingkawani bagai a compost sungmani rokni no tuyei sung norokno sut khai phunuknai sung norokno rosamung rok o jagawo sung norokno phuruknai tamni ke kaitor sungno sawo sini joto je sung khlai tongmani manui tongmani sini dopharo kuni dino maya tongya sini dopharo bebak krungmangse sung khayate khayang thangmani bagai kaitono suriyani bagai sini khlaimarok tongmarok bebakno kamai thangma kyam awni bagai ang obor tini message rna musungo phaidi sini christian takhu bukhorok christian ya phunang thang sini kamiam che tongnerok sini khetorok na haino bukcha ta tongdi tini jorawo naidi o harok haino maganang tongmani haibone tini jora sungoro project khamya bai obo 1.5 lakh rok cross khane rang Ingka asa kaitor sungna hamari ro sini harok busuk se ha hamui tong ingkaoni bagai tini obono ang sanani nayo tini ne ojarawo kaitona belai ke hambai ro bebak sini mothani borok no mang belai ke hambai maro asuk jora khatok mani bagai asuk jora porishrom khaimani bagai sung koyekdini bisingono sini music rok sung pai khimnai asuk jora sini capacity kha 1 lakh katutui ta kisi sa tong kha 1 lakh kanani 85000 hai sini rangka kha Kaboni bagai sing o koyekdini bising sing music rok painai getebo sing rang manai aboni bagi kaitone belai ke hambai maro sing asung mada mano mangla khni tong mane hapen belai mankha tebo manani tongkho kaitor suna hamari khlainai obonang sanani musungo sing kaitoni bising dike thancha tongkhangke sing kono sakiri khanya nangya sing khas tongthogai srangai samungtang hake lokho sing ranga jiwi mano kaboni bagai belai ke hambai maro tinini ojarawo bebakni bagai jotono na hambai riwo obai kana sing joto tirupra hagnanga yang jotono na sana musungo sing jotono nangmari jora sing khlainai sing srunglainai sing kaisa tai kaisa manmano sing phurunglainai obai ke sing development ningnai sing sudu suri simi tongkhasek bai sing development ningya sini khaima mani rokno sing ti khlaina nango phurunglaina nango aboni bagi kabangma sini bisingo kabangma digni najak borok rok tongo je kono
korokno tui huk barokno tui haipano sini borok bwskango basai phaimi ani bagi sini borok usuli tongo tini jora ang sanani musunga ang kuno amtini digiri bukri kuno kri haipano bo khaite ang rengmani tuise omro chung tini khlailai tongo kaboni bagi belai ke hambai जोंगो बाइकनो बसकांगो जोंगा गगलायनाय ताबो तांलायनाय काइटर जोंनो तेबा हामारि खानि हिनि आंगवान सुगो बसकांग जों तेबो प्रोजेक्ट कत नरगनो फुनुगानो फाइने बिसिरगो आबा हाइपुरगो नरगनुगानो सुदावमन दि प्रोजेक्ट सिमिया जे आंमान मा जराते आबना प्रोजेक्ट नामै नरक बाइनि बसकांगो आं फाइनाय गा हामबाय तिनि आसु गरातैनो